बर' माहारियारि फरायसा आफादा बनसुआ दिनै क'क्राझार टाउननि कमार्स कलेजनि अडिट'रियामावहाय जोंहा मोनसे लेगेल एवेयारनेस प्रग्राम माने SC ST एट्रसिटिस एक्ट 1989 नि बिनि सायाव जोंहा दिनै बे मेलखौ लानाय जादों आरो बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बे जोंनि माखासे समफ्रावहाय जोंनि ट्राइबेल बर'फ्रा बे माखासे भारत संबिधाननि जिथु मोनसे आयेन प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट बिनि सायावहाय मिन्थिनो मोनाखैमोन। बिनि जि जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे पावार बे मोनसे राइट्स बेखौहाय जोंनि बर'फ्रा दिनै मिन्थिनो मोनाखैमोन, जायनि जाहोनाव दिनै गोबां बर'फ्रा दिनै नंखाय साजायनानै पुलिसनि गुलिजों थैनायावबो जोंहा आयेननि मोनसे जास्टिस मोननो थाङाखैमोन। जोंनि बर' माखासे लाइमोनफ्रा बर' हिन्जावफ्रा जिनाहारि खालामजानाय बुथारजानाय बेफोरावबो जोङो आयेननि बे मोनसे जास्टिस मोननो थाङाखैमोन। दा बिनि थाखायनो जों बेफोरखौ रायजो राजानो मिथिहोनो थाखाय आरो स्पेसियेलि जोंनि बर' इयुथ्स बर' लाइमोनफोरनो आरो ट्राइबेल लाइमोनफोरनो दिनै बेखौ मोनसे भारत संबिधाननि जि मोनसे ट्राइबेलफ्रा मोनथाय दं आयेननि बाबै बेखौहाय जोंहा मिथिहोनायाव बिराद गोनांथार। थांनाय समफ्रावहाय जि जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि एवेयारनेस प्रग्रामा जाफेराखैमोन, जिहेतु जोङो दिनै बनसु बर' माहारिनि फरायसा आफादा दिनै बेखौनो जोंनि बर' माहारिनि एबा ट्राइबेलफोरनि गेजेराव मोनसे कनसियास मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बे प्रग्रामखौ जों बानायनाय जादों। बे हाबाफारियावहाय जोंहा आलासि हिसाबै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एडिसनेल डिसिखौ जों लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे स्पिकार हिसाबै जोंनि आसामनि हाइकर्टनि एडभकेट प्लास आरो रिनाउन्ड माने ट्राइबेल ससियेल एक्टिभिस्ट मानगोनां राजु देउरि बिथांखौ जों लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो रिटायार्ड SS अफिसार प्लास ट्राइबेल माने लिडार मानगोनां बगेश्वर श्याम बिथांखौबो जों दिनै बेयावहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे अफिसार जनकलाल सार बिथांखौबो दिनै जोङो बेयावहाय लेंहरनाय जादों आरो बिदिनो जोंनि गेजेराव गोबां बारग' एबसुनि दैदेनगिरि मानगोनां सारमोन दंफैयो, एबसुनि दैदेनगिरि मानगोनां सारमोन दंफैयो आरो आबोबनि दैदेनगिरि बिथां दंफैयो आरो जोंनि बारग' NDB बिथांमोनाबो दिनै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे दिनै बारग' भलुन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे क'क्राझार टाउनाव थानाय साखाथि फाखाथि जोंनि कलेजेसफोरनिफ्राय फरायसाफ्रा गोबाङैनो 200 जनसो 200 जनसो जोंनि प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामफैदों। फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि थांनानै थानायनि, बर' हारिनि रैखाथिनि, बर' हारिनि जौगानायनि, बर' हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय फैबाय थानाय समाव जों खामानि मावलांगोन आरो जिहेतु जोंना दिनै बनसुआ जिहेतु बर' हारिनि देरसिन जि थांखि बे आलादा रायजो मोनसे सोरजिनाय, बे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जिहेतु जों जानजि खाफ्रादों। बावैसो समनिफ्रायनो जोङो भारत सरकारजों जों मोनसे सावरायनाय एबा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों लागोन, डेमनस्ट्रेसन लागोन। जोङो दिनै बेफोरबादि जि मोनसे एवेयारनेस जि मोनसे जोङो प्रग्राम खालायनो थांदों, बे प्रग्राम थांनायनि आगोल जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा जिहेतु दावहायाव जों बाहागो लागोन, बेनि गेजेराव जोङो दिनै जोंनि ट्राइबेलफोरनि जोंनि जि मोनथाय, ट्राइबेलफोरनि जि मोनसे जोंनि आयेन दं, पुलिसफोरा जोंखौ दिनै माबा मोनसे आलादा रायजोनि नामाव खुद्रिसारोब्ला, जोंखौ मेन्टेलि फिजिकेलि हेरेसमेन्ट होयोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा लाइमोनफ्रा बोरै जों पुलिसजों काउन्टार खालामनो हागोन एबा आयेनजों जों डिफेन्सिभ होनो हागोन जोंनि बर' इयुथ्सफोरखौ, जोंनि दावहारु बिथांमोनखौ। बेनि थाखायनो जोङो दिनै बेफोरबायदि मेलखौहाय जोङो खुंदों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि थैनाय थांनाय, बर' हारिनि जौगानायनि इसुखौ जोङो दिनै मोनसे मोजां थासारियाव लाबोनाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय जोंनि बनसुआ खामानि मावलांबाय थागोन।